बै नुहुरनायानो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै। ओमफ्राय लोगोफोर आं दाबो मोखां सुनानै ओरैनो दं आरोना, जेबो देलायाखै। आंनाथ' मुसुगुरा गैखाया नै आखियाबानो आइब्रु फुनाबानो। ओमफ्राय जों नानिजों आंजों ओरैनो बायहेरायावहाय नानिनि गेलेनायखौहाय नेगासिनो दं आङो। नै बेवहाय नानिया गेलेगासिनो। दा माबा मा होनो पइन्ट लादोंमोन बियो, ओमफ्राय दा खोमानानै दं आरोना। खौनो गावहा जानो नागिरगासिनो दं। अबाव ना हमग्रा दुब्लिया नैबावहायनो आरोना। दैया दा अखा हानानै एसे देरनानै दङ। दै रानबा जोङो बावहाय हमगोन। दाखालिबो हमखादोंमोन ना आङो, भिडिअआवहाय देखायखादोंमोन। मानोबाव गेलेखो नोङो मामि? सान्दुं गोसाथार दिनैहाय, जा गुवारखा हाया ओरै मोसौ खालायलायदों। बै नुहुरनायानो लोगोफोर गसाइगावनि हस्पिटाला बेवहायनो आरोना, बेवहायनो नैबेनो। ओमफ्राय जोंना न'आ बिजोंहाय ओरै खाथि जायो। जोंना बेयाव थाबाय न'आ, ओमफ्राय हस्पिटाला बेवहाय थाबाय आरोना, खाथिखा। दुगैखांबाय, ओमफ्राय खर' लोबदों आङो। खर' लोबनो मोनैया साननैसो जाबायमोन आरोना। आं बारा गोबाव थानो हाया, एकदमबारे खर' लोबोमोन। ओमफ्राय खर'खौनो मोना। मा नानिया नै हाय होनदो। माथो खोमसि मोनखो मामि ओरै बेखायनो नै मा खाजा? मा खाजा? बहाय हाबदों? गोख्रै ओंखार। ओंखारना ओंखारा बियो? बहायसो हाबनानै गेलेदों नोंसोर। दै दङ बहाय। बिबारा नै फिसा रानजा थुथु जाहांबाय। गुफुर गुफुर बिनि बिबारा, फुल दावदै बायदि। अबिजों हाय होनदे। हाय नै लोगोफोर दिनै नैबे नाखौ संगोन आङो। ओरैनो एसे बिदै होनानै संगोन आरोना, जेबो मैगंजों सङा। ओमफ्राय दा बाजारावहायसो सायहोनानै लाबोनाय नालाय एसे फोसाबफिनबावनांगोन बेखौ। सुहैनोसै आङो दा। गगा मोनोना? मुला लाबोदोंमोन नै, आङो बेखौ संथ'ला, मोनाफ्राव जानो दोनसै आरोना। मानो सामफ्रामबो बायनायल' जायो आरोना, न'आवहाय जायगाफ्रानो गैया नालाय, मैगंखौनो फोनायानो जाया। ओमफ्राय सामफ्राम बायनानै जानाय। ओमफ्राय बिदिनो आङो दिनैहाय माबाखौ संला, मुलाखौ संला आरो। माबा नैबे नाखौल' एसे बिदै एसे होनानै संसै आरोना। बिबार दुंखाबाय आरोना। ओमफ्राय आं थाव हरनोसै, ओमफ्राय बिनि उनाव नाखौ एवनानै लागोनसै। ओमफ्राय आं माबायदि सङो लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। संनानै जानोथ' बयबो रोंजोबखायो, अब्लाबो आरोना लोगोफोर आं माबायदि संगोन आरोना दिनैनि नाखौहाय, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा थाव गोथां होनानै साराया गुदुं जाना एसे गोसोम जालायलायबाय नै। ओमफ्राय आं दा थाव गोथां हरनोसै। बिनि सिगां थावआवहाय संख्रि होग्रोखागोन आरोना। संख्रि होयोब्ला ना एवनायावहाय माबा मा होनो बेरदेरा आरोना। ओंखायनो आङो फार्स्टआव संख्रि होना लाग्रोबाय, दा नाखौ हरसिगोन। बेखौ होसिगोन आं बानलु थाइब्रै, ओमफ्राय सामब्राम गुफुर, ओमफ्राय हाइजें एसे। आं बांद्राय मस्ला मस्लि होनानै जाखाया, ओमफ्राय बानलुखौबो बारा होआ। नानिया जानो हाया नालाय, नानि दङ, ओंखायनो थाइब्रैखौल' होगोन। आङो फानलु देनायखौ हरबाय नै, फानलु सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ होनबाय बियो। आङो दा नैबे दैखौ हरनोसै, बानलु देनायमोन नालाय। ओमफ्राय बेवहायनो एसे दैखौ गलायबाय। नाखौबो होनोसै। दैया एसे होबावनांगोन, नाबो मोननांगोन ना, ओमफ्राय एसे बिदै दोनगोन नालाय।
दै होनाया जाबाय खेनसेनो मोननायनि होखाबाय आं एसे बुरजा होबाय नायाबो मोननांगोन नालाय दा बेखौ खोबना होनोसै आरोना खोबनोसै ओमफ्राय आंना नैबेथिंजाय ओंखामा मोनखाबाय गुदुं A few moments later गोदौगासिनो आङो बावहाय दा जिरा गुन्दै एसे होनोसै ओमफ्राय गंगार दुन्दिया एसे होबानो मोनसिगोन आरो आंना ओंख्रिया मोनबाय नै आं बेबायदि संदों आरोना ओमफ्राय आं दा ओंखाम जानोसै जासिजागोन